Good evening बयनिसिमबो ओमफ्राय नै जोंहा लाबोखाबाय gwkha ओमफ्राय बिथिंजा नै नोरसिं ओमफ्राय इथिंजा दङ एखौ खेरा दाफिनिबो होनो माटिगालदाबबो होनो अबेयाव मा होनोबा ओमफ्राय आरो नांबावगौमोन बोरमा दारि बेखौ उनावहा लाबोसिगोन खोमा मानो होनबा दिनैथ' जाथ'वा नालाय सोरबा दोनैनो जायो आरोना ओमफ्राय जोंनिया 1 तारिखआवसो जायो गाबोन जागोन आरोना बैसागोनि 1 तारिखआव ओमफ्राय औ सानसे सिगां नागिरखाबाय दिनै लाबखाबाय आरोना नै नागिरनानै gwkha बियो आलु जाबा गोथाव जायो आलु होसिगोन ओमफ्राय उनाव आरो बोरमा दारि मैगं ओमफ्राय गाबोननिया इखिनिबाबो जायो ओमफ्राय 7 बिहुआव माने 7 बैसागोआव माने 7 तारिखआव माने होननोनो रोंलायलांला आङो बे दिना माने 7टा बिदनि जानांगौनो मैगंखौ ओमफ्राय बिदिनो मानिमुनि माबा माबि लगायनानै बेयावबो दा मानिमुनि मोननायबा मोजां जागौमोन खिन्थु दै जाजोबबायना जोंनि फोथारावहा आं खानो थांदोंमोन खिन्थु मोनासै आरोना ओमफ्राय दा बुथुमखाबाय जोंहा गाबोन जासिगोन नै फिथाइ थायलायनाय फिथाइ थायलायनाय बोरायबो दङ बांद्राय बोरायखौ होला एसे गोरलैखौ जासिगोन आरोना दाउ बेदर होफाबाथाय बांसिन मोजां जायो ओमफ्राय खाखाबाय आरो सोर बबेयाव दिनैहाय जाखो कमेन्ट खालामना खोन्था नोंथांमोना जोंनाथ' गाबोनसो जागोन दिनै नागिरबाय नालाय नै स' आरोबाव फिन खेमसे बयनिसिमबो हेपि बैसागो ना गाबोन जासिगोन खादासे खानै थिगसे जानांगोन ना बुथुमखाबाय आरो जोंहा गोखा गोखै सायबाथाय एसेल' जागोन आरोना ओमफ्राय एवबाथायथ' आरो एसेल'सिन जाबाय बेदर होफानानै जानांगोन जोंहा ना दाउ बेदर ओमफ्राय मा होनो आलासिबो फैगोन नालाय बैसागोनि gwkha गोखा गोखै गासिबो इखौनो जाहोहरनोसै आरोना गोखा गोखैनो नागिरखाबाय सोर जाखो कमेन्ट खालामना खोन्थाहरनो बावनाङा आरो मोनसे खोथा बिराद आगैमोना जोंखौ सोंहरगासिनो आब' मोना गुमै मोना बावखुंग्रि फैदों नामा होनना सोंगासिनो बावखुंग्रि गाखोनायाथ' दिनैनोमोन दिनैथ' 14 एप्रिल नालाय दिनै 14 एप्रिल ओमफ्राय दिनैनोमोन गाखोनाया आरो आं गोसोजों बिराद थांनोबो सानदोंमोन आरोना थांनाय जायासै उपाय गैया खाफाल गैया होनना साननांसिगोन थांनाय बोसोरावथ' जोङो थांदोंमोन बयबो पुरा जोंनि आगैमोनबो थांजोबदोंमोन लोगो नांजोबनानै ओमफ्राय एबार थांनो मोनासै थांनो गोसोमोन खिन्थु थांनो मोनासै उपाय गैया आरोना सब समाय गोसोनि साननायखौबो माने जाफुङा आरोना सब समाय थ' दुखु जाला थेवबाबो ओंखायनो दिनै बावखुंग्रियाव थांनो मोनासै नालाय gwkha मैगंखौनो नागिरबाय नोरसिं नागिरना लाना फैबाय आरो गासिबो जों नागिरजोबनाय नङा दै इयो जों खावसेल' नागिरदों ओमफ्राय जोंनि आइ बाबा मोनासो नागिरना लाबोदों इखौ ना खाथियावनो ओमफ्राय दा गाबोन जानांसिगौ दिनै खाखाबाय स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ ना बयबो रंजादो गाजा गोमजायै आंथ' मोसानो लुगैबाय माला 1 तारिख जागोन 1 तारिखआ गाबोनसो ना आरो बयबो खबरा मोजां नंगौना नङा बैसागोनि कमेन्ट खालामना खोन्थाहरना गासिबो मोजां जाखाबाय बैसागो बोथोर रंजानाय बोथोर बयनिबो खबरा मोजाङानोखा थेवबाबो बयबो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो खबरा मोजां ना बया जोंनाथ' फेन्टास्टिक ना मोजां मोसाग्रा फैबा मोसासिगोन औ सोरबा मोसानो फैबा मोसानोसैयानो ना दासिमहालागै फैथ'वाखै फैबाथाय मोसानोसै आरो दिनै माबासो ना दिनै गाबोनसो 1 तारिख नालाय गाबोननिफ्रायसो मोसागोन फानसि जोंबो मोसानायानो मोसाफानांगोन औ इन्टारेस्टनो स' बाय ससेल' भिडिअ बानायबाय मोनाब्लियावसो मोजां मोसानो मोनाब्लियाव रावबो नुयैखाय नामा मोनाब्लियाव रावबो नुयैखाय मोजां रावबो नुवाना खोमसिखो थांना मोसाबाय आरो बेखिनियानो दिनैनि भिडिअआ ओरैनो ससे बानायबाय आरो नोंथांमोनजों एसे रायलायनो होननानै ना गोजोननाय मोनो ना गोसोआ नोंथांमोनजों रायलायनो मोनबा स' बेखिनियानो गोदान भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनगोन बैसागोनि मोसानाय मोजां फैगासिनो नोंथांमोना नेनानै थाना बाय बयनिसिमबो